लोगोफोर खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबावबाय। स' लोगोफोर, आं दिनैहाय मानि सायाव भिडिअ लानानै फैदों, नोंथांमोना थामनेलाव नायनानै मोनथिबाय जानांगौ। थेवबो आं खोन्थानोसै, दिनैहाय आङो थाइजौ खाजि बानायनानै जानो नागिरदों लोगोफोर। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबालाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। लोगो सानै फैगोन थाइजौ जानो। स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। स' आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थाइजौखौ हानोसै आं लोगोफोर। स' आं थाइजौखौ खोन्थिनि दै लोगोफोर, आं मोजांनिफ्राय हानना लाबोदों आरोना, जोंहा न'आव गैया। ओमफ्राय थाइजौआ जि गेस्रेम मोजां आरोना जानो। ओमफ्रायो हाननायावनो माबायो आरो गावस्राजोबो हाननायावनो। नैबो गावजोब्बाय, गासैबो गावस्रानायानो, थेवबो मोजां आरोना जानो, गेस्रेम स्रेम जि गोथावखा आरोना। नै थ' बिदिब्लालाय आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थाइजौखौ हानोसै, उदै गलायगोन दे लोगोफोर नायनानै। स' नायलांबाय थादो। लोगोफोर, आं दायो हानोसै, नायबाय थादो लोगोफोर। लोगोआबो मोनफैबाय, हागासिनो बे नुजायानो लाजिदोनो। स' नायलांबाय थादो, जि गेस्रेम गोथावखा बे। गोथाव। दाबो मोनाखै माथो ना माइ बे थाब मोना इसानिया मालायफ्रासो हानानै लांफैदो। आंहा दिनैसो फार्स्ट। ओमफ्राय इसा गनो गैया, पासथाल' आरो। ओमफ्राय हाननो हायासै, जि गोजौ गोजौ जादों बालदां माबाखौ बिहावबो हानो हायासै, गैयानो मारै न'आव। गावजोबनो सब गावजोबनो हानबानो बिदि हाननानै माबाबानो मा होनो गावजोबस्रायो। मियाखौ लिंबोनो हायो आं बुंहरनाय माथो लिङासै। आं फन खालाम दा, आंनिया रिसार्ज गैयाबा बेनिया जिअ नङा। बांद्राय लानो मबाइलाव लाखायाखै, गैया, बिदिनोसो दंमोन, लामायावसो दंमोन। मस्थ' गोखै, मानो गोखै जानांगौ? बियो गावस्रानानै मादिबा जिरजाया जिरजाया जादों। गोजौनिफ्राय गोलैनाय। लोगोफोर, नुनानै लुगैदों नामा? जानोबा फै, दानो दोननो हागोन जानो। जानो लुबैदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो। जानो लुगैदोबा कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय आरो जानो फैयोबालाय जोंहानाव फैबानो जाबाय, आं खाजि बानायनानै मोजां जाहोहरगोन खिस्रायजासेनो। सेनो अयनायसोहाय थाइजौआबो बाल। जाबाय जाबाय, नोंनिया जिरनाया। नै थाइजौआ जिरनाय जाखांबायनो जोंना, गावस्राजोबनायसो, थेवबो मोजां आरोना जानो। फानलु गोरानसो जोंहाना, सिनि देनोसै, बानलुबो देना लानोसै। स' नायलांबाय थादो दै लोगोफोर। नै सामब्राम गुफुर जिरदों आङो, जाबाय। नै जाहांबोबायनो लोगोफोर, जेरावसो ओंखारखादो। नै बानलुआ, बानलु गोरानसो जागोन जों, बानलु गोरान, बानलु गोरान। जि मोजां नुदों। बानलु गोरान होबाथ' आरो मोजां नुगोन ना कालार ओरैनो। दुखुलायबाय आंहा जुलि जुलि जासुलि जासुलिथ' आरो जासुलि खान्थि जानो नागिरदों। जुलि जुलि बानायदो, थानो हाला आं। जों सानैल' बावसो, बेखौ जाजोबगोन जों। सासे लोगोआ फैयासैनो, ओमफ्राय जोंहा मामायाबो बिथिं गामिथिंसो थांदों, मामानो दोनना होनोसै, जों सानैया जाजोबनोसै आरो नायखौ। रेवबायनो लोगोआ। जानो लुगैजोब्बायलै, लुगैजोबनो हायाखै। आइ गलायदो। आयौ जि मोजां खांबाय। नै आङो नै माबा खांबाय, बिसिखांबाय माबाखौ हाथाय खिथि नालाय मादै नुदों नायनाय माबा। नै जि मोजां जाबाय, रोसि ओंखारसोदो। संख्रि एसे होना। बानलु हो। जागोन ना संख्रिया? जागोन जाया? जागोन दां दा नायना। नै बानलुआ, बानलुखौ होनोसै। गायनोसै। आखाइ आलुआ नोंहा दा? आखायाथ' आलुगोन दा, मोनामसुनांगौनो माबायानो मा होनो आलुआनो मोनामसुबा दायो। आयु जि गोथाव जाखागोनलै लोगोफोर, जानोबा फैदो सोरबा। सानैल' लोगो गैया जानो। जि रोसि ओंखारखादों ना? देखालाय एसे। जानो लुबैबाय। नै लगायखांबाय, दायो लोगोफोर जानोसै। र' बेयावहाय बेयाव मा मा मोनो दोनसै, जोंहा टिउसन जागोन ना। हालदै होआसै? ए हालदै होनांगौ। इ होआबाबो जासिगोनदां। होना होना। संख्रि बेनो नांगोना? गोजा जाबाय। ए संख्रि संख्रि जानो सानायगोन र'। नै सानायनोसै आं एबार लोगोफोर, सानायग्रोनोसै आं। बिराद गोथाव जादों। नांबाय संख्रिया नांबाय। होनबानो जाबाय। एसे होबावनो र'। बेवहाय दोननो खावसे। मा होनदों? है लोगोफोर, नै जोङो माबाखांबाय, फिसिखांबाय, लागायजोब्बाय गासैखौबो। स' जों जानोसै। स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। जानोसै जोङो, जानोसै। देखांबाय। ओमफ्राय लोगोआ नुजाथारा जि हामाखा बाल, नुजाया दे बियो। बाल। जाला जानोसै आं लोगोफोर, नै जानोबा जा गोथावखा। फानलु आलुनाया मोनामसुनांगौ, मोनामसुनो र' मोनामसु। माहा मोनहानाय नोंलाय? मोनामसुनांगौनो आरोना माबा लागायबा मानिया, होमबानिया आलुआनो आरोना। नों गोदोनि जुगनि ना नों? मिथियो आङो गोदोनि ना जानो नोंथां। रुसियानो खिलिबाय, आलु जोबगोन हा। खिलिबाय खिलिबाय गोरलै बादि। जा गोथाव मोनजाखादों लोगोफोर। गोलोमलायबाय नालाय आङो, जानानै गोलोमजोब्बाय। मोखाङाबो साइस नङा नालाय बुसावसावनो गासिबो जादों आंहा लोगोफोर। नै मा जाबा जागोनथाय, बायदिसिना मुलि देनानै लाबाय बायो गास्रायानो। मा खालामसै आरोना, मोखां हामाखौ सिन्था खालामबाबो जाया, जेबाबो थाथोंसै। नायलांबाय थादो, जानोसै। गोजोन मोनदों। नै लोगोफोर, आरो लादेरनानै जाबावबायसो आङो। नै जा गोथाव मोनजाखादों ना, मोननायावनो जाखानाय बायदि जायाना लोगोफोर ना? जोंहा न'आव गैया नालाय ओंखायनो जाना लानोसै दिनैनो। आरोथ' मोनजाबाय थायाना बार बार, मालायनि थाइजौखौ लायबाय थानोथ' बोरैबा मोनो। स' नायलांबाय थादो लोगोफोर, आं जानोसै। आरोबाव होबाव, आरो एसे होबाव। जाबाय जाबाय। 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 नोंबो। नै लोगोफोर, आं आरो खनसे लादेरबावबायसो। बेजों खननै जागोन आरोना लादेरनानै जानाया। नै जा गोथाव मोनजादोंना, ओंखायनो जाबाय आरो। गोखैबाथ' उस्तादखाना आङो जानायाव, रावबो हाखाया। जा गोथाव। माखौ लाजिना खारबाय थादों नों? एसेबो नुजाया। सानैसो लालायदो आलुखौबाबो जानायखौ गारानो मोनगोन ना ओरैनो। मोननायावनो जाना लायाबा खारखावनोसै। जाना लाना फिलावहाय आलुबाय जानानै फिलावहाय दा आलुबा फिलाव खारसिगोन आरोना। फिलाव खारबा फिलावबा जिगाबाना सिलाव खारबाबो आवगायाव मा खालामोमोन, आलुबा मानिया ओमफ्रायो आलुबाथाय जि थानो हायि जाखायो नालाय, ओंखायनो आं मा खालामोमोन लोगोफोर, हासलाया सिला जि खारगोन, फाख फाख खारबाय थायो आरोना सिलायावहाय। ओमफ्राय खारनानै गोलोमदैथिं खारजोबो, ओमफ्राय बेवहाय आलौनाय खारजोबो आरोना लोगोफोर। आं बिदि खालामो आरो नोंसोर मा खालामो आलौबा? लोगोफोर, जेबो जाया आरोना, खालि खारगोन खारगोन खारनानै ओमफ्राय गोलोमगोन ना, ओमफ्राय गोलोमनानै ओमफ्रायो आलौ गायो आरोना। आं जेबो जाया आलौबा, खारखायोसो आं, हारसिङाव जि गिदिंखायो। जानाया बाराद्राय बखिबाय थादों, खोनासंनो बालायबाय दं। जोब्बाय लोगोफोर, जाखांबाय आं। ओमफ्राय नै लोगोआ नुजाया होनदोंमोन आरोना, सिरि सिरि साफाय खोमाबाय आरोना इखौ जानायखौ। लोगोफोर, नै जागासिनो लोगोफोर। स' दिनैनि भिडिअखौ माबोरै नांखो? मोजां मोननोबा लाइक खालाम, कमेन्ट खालामलायदो। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै नायदों, प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो सिङाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारब्ला थाब थाब नोंसिनियाव मोनबाय थायो। स' दिनैनि भिडिअ एसेयावनोसै। स' बाय बाय फ्रेन्ड।